खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय बे समाव आं दंफैयो तामुली खुसि गेलेग्रा फोथाराव कामरुप मेट्र खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमानि माखासे हाबाफारिफोरनि सायाव नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों बे समाव बे कामरुप मेट्र गुवाहाटी नोगोरनि गोबां बर' रायजो राजाफ्रा बे समाव लैहोर बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों मानोना बे कामरुप मेट्रनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफ्रा बे समाव बे खौसेथि बर' सुबुं आफादनि जानाय बोसोरारि जथुमा बे जथुमानि सोरगिदिं गासैबो रायजो राजाफोरखौ लोब फैनानै बाहागो लानायखौ नुनो मोनदों बे समाव बिथांमोना गुवारै दिनै साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे हाबाफारियाव बिथांमोना फुंनि हाबाफारि हिसाबै मोनफा हाबाफारिखौ मावफुंलांबाय थारैनो बे समाव गेवलां फोथाराव बिथांमोना मोनफ्रोमबो दख'रानि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे दख'रायाव मोनसे फिरफिला बे फिरफिलाफोरखौ बिरहोनानै बिथांमोना दिनैनि बे गेवलां मेल हाबा बिथांमोननि दैदेनगिरि बे गुवाहाटी नोगोरनि कामरुप मेट्र खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि आफादगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनानै लानि दिनैनि हाबाफारिनि सायाव बे समाव जिहेतु बिथांमोननि कामरुप मेट्रनि आफादगिरि खौसेथि बर' सुबुंनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनि जिहेतु नोंथांमोननि बे गुवाहाटी कामरुप मेट्र जिहेतु गुवाहाटी नोगोरनि सिङाव थानाय गोबां बर' रायजो राजाफोर दङ बेफोरखौ लानानै नोंथांमोना माबायदि बे खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावलांनो सानदों खुलुमबाय प्राइम टाइम निउसखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जिथुनाखि जोंहा सेथि बोसोरसालिया जथुमा जोङो नैबे तामुली खुसि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंदों साननैनि हाबाफारि लानानै दिनै नैथि जोबथा जोङो गासैबो महानोगोरमानि राव रोंनाय रोङै गासैखौबो लाफानानै जोङो बे कामरुप महानगरखौ बोरै जौगाहोलांनो थाखाय जोङो खामानि मावलांनांगौ जों बेनि सायाव जोङो नाजादों आरो जों मावलांगोन आरो गासैबो कामरुप मेट्रआव जेसेबांखि बर' फिसाफोर दङ बिसोरो जोंखौ दलै नोगोरै हेफाजाब होदों आरो दिनैनि जिथु सान बे गेवलां मेलाव खमैबाबो 2500 सुबुं जागोन जों बेखौ आसा दङ मोनफ्रोमबो खना खनला राव रोंनाय रोङै रायजोफ्रा जोंखौ हेफाजाब होदों आरो नुजाफैगोन आरो जों आसा खालायो जोङो जोंनि जेसेबांनाखि जोङो गुवाहाटीयाव दङ बे बर'फ्रा बिदिनो जोंखौ हेफाजाब होगोन आरो दिनैनि सानाव जोङो आलासि महरै जों लिंना लाबोदों खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बेजों लोगोसे BKWACनि जोंहा गाहाय मावफुं मानगोनां मिनिस्टार साराबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन बेजों लोगोसे चेयारमेन दङ आरो बेजों लोगोआव साफ्रोमबो EMखौ जों खावलायनाय जादों बिथांमोनाबो खोथा होदों जे बिथांमोनाबो नुजाफैनानै जोंनि बे मेलाव बाहागो लाफैगोन आरो जोङो बिदियैनो जोङो कामरुप मेट्रखौ जोङो गाजा गोमजायै जौगानायनि हाबाफारि मावलांगोन होननानै आं आसा खालामो गोजोन्थों बे समाव जोङो कामरुप मेट्र खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो बे समाव जिहेतु बर'फोरनि मुंख्लं जोहोलाव बिथांमोननि मुङाव बिबार बावनाय हाबाफारि जिहेतु उनाव फैबाय थानाय समाव नोंथांमोना बे बर' हारिनि जिउ बावनाय जोहोलावफोरनिसिम माबायदि हाबाफारि लालांगोन उनसिम माबायदि सिबिलांनो नाजागोन नोंथांमोना गिबियावनो आं खुलुमनायखौ बावहरबाय रायजोफोरनिसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद गुवाहाटी जिल्ला
दा साननैनि हाबाफारि लानानै जों फुंनो थाम-थिम खालामनानै दिनै जोबथि लामायाव सफैबाय। दिनै जों गेवलां मेल खुंफुंनाय हाबाफारिखौ लादों आरो बे दिनैनि हाबाफारियाव आंखौ मुंख्लंफोरनि बिबार बावनाय आयदाखौ आंनो होदोंमोन। आं बे खामानिखौ मावफुंबाय। आं सानो जोंनि जा जाथिनि एबा संगठननि मावनानै जा बिथांमोना जिउ गोमालांबाय बिथांमोननि जिउखौ अरायसम जों गोसोखांनाय महरै जोंनि हाबाफारि मावलांनानै जा फिथाइ होलांबाय जोंनो हेफाजाब होलांबाय जों बिथांमोनखौ बावगारनो सानाखै। जों अरायसम बिथांमोनखौ गोसोखांगोन आरो बेबायदिनो जों मोनफ्रोमबो बोसोराव जों फालियोब्ला बिथांमोनखौ जोङो बावनाय जागोन। बेबायदिनो जों रायजोफोरनि गेजेराव माखासे जोङो थांखि लादों। जे जोंनि खामानिया गावखौल' नङा जोंनि रायजो राजानि संगठननि जा मावलांनानै मानसिफोरा गोहोम होलांदों फिथाइ होलांदों बिथांमोनखौ जों अरायसम सिबिनांगोन अरायसम जोङो जोथोन लानांगोन। दा बेबायदि आंनि गोसोआव बेरखांनाय फैयो जाहाथे गासै रायजोफ्राबो बेबायदिनो जोंनि रुंसारि जालांनाय माखासे संगठननि खामानि मावलांनानै जिउ होलांनाय अबदान बिथांमोनखौ जाहाथे अरायसम गोसोखाङो आं बेखौनो लुबैयो आरोखि। दा प्रथमते মই প্ৰাইম টাইম 24 হেডলাইন্সৰ মই ধন্যবাদ জনাইছোঁ। যিটো আমাৰ চিমন চাপৰিৰ পৰা আহি আজি আমাৰ কামৰূপ মেট্ৰ' ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ প্ৰথম বাৰ্ষিক অধিৱেশনটো কভাৰ কৰাৰ বাবে আমি প্ৰথম বাৰ্ষিক অধিৱেশনখন আজি আমৰিগোগ আঞ্চলিক কমিটিৰ অন্তৰ্গত তামুলীকুছি 13 মাইল GS ৰোডত লোৱা হৈছে। আৰু আজি আমি ইয়াত প্ৰথম বাৰ্ষিক অধিৱেশন লোৱাৰ উদ্দেশ্য হৈছে যিসকল আমাৰ বড়ো ৰাইজ আছে ইয়াত গুৱাহাটীত বিশেষকৈ মেট্ৰত বহুতে নাজানে ইউনাইটেড বড়ো পিপল অৰ্গেনাইজেশ্যন বা সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ কি। আমি 7 বছৰ হ'ল আমাৰ ইতিমধ্যে আমাৰ সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ এই কামৰূপ মেট্ৰ' ডিষ্ট্ৰিক্টত কমিটিখন চলি থকা, কিন্তু আজিকালি বহুত প্ৰায় ক'ব গ'লে 50% মানুহে নাজানে। আমি সেয়েহে আমি আলোচনা কৰি সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ কিনো হয় প্ৰথম বাৰ্ষিক অধিৱেশন জৰিয়তে ৰাইজক আমি জনাব বিচাৰিছোঁ আমাৰ মেইন উদ্দেশ্য সেইটোৱে। আৰু সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ জৰিয়তে যে BTC কাৰ্বি আংলং আৰু ডিমা হাছাওৰ বাহিৰত থকা বড়োসকলে যে সুকীয়াকৈ বড়ো কছাৰী অট'নমাছ ৱেলফেয়াৰ কাউন্সিল পাবলৈ সক্ষম হৈছে সেই বিষয়ে আজি আমাৰ মুখ্য অতিথি আহিব মিনিষ্টাৰ বসুমতাৰী CEM বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল তেখেতে নিশ্চয় ভাষণত ৰাইজক বুজাবলৈ সক্ষম হ'ব। সেই চিন্তাধাৰাৰে আমি আজি ইয়াত বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলটো পাইছে বুলি সকলোৱে গম পোৱাৰ বাবে আজি সংযুক্ত বড়ো গণমঞ্চই কামৰূপ মহানগৰ জিলা কমিটিয়ে আজি প্ৰথম বাৰ্ষিক অধিৱেশনখন ইয়াত লোৱা হৈছে। আৰু এই সন্দৰ্ভত আপুনি যিহেতু আপোনাৰ আজিৰ যিটো অধিৱেশনত বহুত ৰাইজে উপস্থিত বা আগভাগ ল'বলৈ আহিছে এইখিনি সময়ত আপুনি কি অনুভৱ কৰিছে? ৰাইজে অৱগত হৈছে নেকি এই সময়ত? আমি ৰাইজক জনাইছোঁ সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ কিনো হয়। আমি অলপ গাঁৱে গাঁৱে অলপ মিটিং কৰি জনাইছোঁ সকলোকে যিমানখিনি পাৰোঁ জনাইছোঁ। আৰু আমাৰ যিসকল আঞ্চলিক কমিটি আছে ডিষ্ট্ৰিক্টৰ আণ্ডাৰ তেখেতসকলে জনাইছে এনেকুৱা সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ প্ৰথম বাৰ্ষিক উদযাপন কৰিবলৈ গৈ আছে তামুলীকুছিত। তেখেতসকলে ইয়াত আজি অংশগ্ৰহণ কৰাৰ বাবে অনুৰোধ জনাইছে। সেয়েহে আজি মই মানুহবিলাকৰ সঁহাৰি দেখি ভাল পাইছোঁ। যথেষ্ট সংখ্যক মানুহ এতিয়ালৈ আহিবলৈ ধৰিছে আৰু আহি থাকিব। প্ৰায় আমি 2,500 পৰা 3,000 মানুহ হ'ব বুলি আশা কৰিছোঁ। বেছিয়ে হ'ব পাৰে কিন্তু কম সংখ্যক হ'লেও 3,000টো মানুহ হ'ব আমাৰ আশা আছে। আহি আছে এতিয়া এইখিনিয়ে প্ৰথম কাৰ্যসূচী হিচাপে আমি আজি ফ্লেগ হোষ্টিং কৰিলোঁ সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ প্ৰত্যেকটো আঞ্চলিকক লৈ। এইখিনি আছিলে আজি কাৰ্যসূচী। ধন্যবাদ। गोजोननाय थाबाय। बे समाव बेयाव आइजोफोरखौ जों नुनो मोन्दों। आइजोफोरा गोबाङै बाहागो लाफैदों। दिनै कामरुप मेट्र' खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव गोबां बर' रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि गेवलां मेलाव थारैनो दिनैनि बे गेवलां मेला मेहेरगोनां जागोन बेखिनियाव जोङो मिथिनो मोनो। थारैनो बे ओनसोलाव गोबां बर' रायजो राजाफ्रा थारैनो रायजो जानानै दङ आरो बियो जिहेतु कामरुप गुवाहाटी हालामा बर' रायजोनिनो हामोन। दिनैसिमबो बे ओनसोलाव बर' रायजोफोरा ज' रायजो जादों बेखौ जोङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनो आरो दिनैनि बे नुनायाव जों मिथिनो मोनो। थारैनो बे समाव गुवाहाटी कामरुप मेट्र'नि बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमानि जिथु लाहार फाहार खालामनाय बा साननैनि हाबाफारि खुंफुंनाय बे खुंफुंनायनि गेजेरजों दिनै जोङो मिथिनो मोनबाय। थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव। बेखिनियानोमोन दिनै प्राइम 24 हेडलाइन्सआव। आं अरुण ब्रह्म बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स
हेडलाइन्स बाय बिदाय लाबाय गोजोन्थों